हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो माखासे रादाबफोर शेयार खालामलायनो नागिरदों दा बेयाव मा दं नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो जोबनायाव नोंथांमोना डिसक्रिप्शनाव खेबसे हाबनानै थां फार्स्टआव दङ जे BTR सरकारनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा दिनै खौरांगिरिफोरजों बुङोदि 9 सान मलफोरखौ बन्द' खालामनायावनो आसाम बांलादेशनि सुबुंफोरा हाहाकार जानांदों बेनिखायनो चिफ बिथांजों सावरायनानै मलफोरखौ खेवफिननाय जादों फारसेथिं हाग्रा जिंनि रायजोफोरनि सायाव खौरांगिरिफोरनि फिननाय होयो दि गुबैयै बेफोरखौ आसाम सरकारासो आखायाव लानांगौमोन फारसेथिं जाय बैफोर सुबुंफोरखौ थांनाय BPF सरकारानो लाय होनानै रायजो जाहोबोदों जायनि थाखाय दा बिसोरखौ बोखारनांगौआ जोबोद गोब्राब जानानै फैबाय होनदों बेनिफ्राय दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव दिनै माखासे बारग' BLT आरो बारग' NDFBनि सोद्रोमा बिथांमोनहा ज' जानानै गोदानै मोनसे आफाद दाबावबाय बे आफादखौ बड'लेण्ड बारग' BLT गौथुम मुं होनाय जादों खौरां मोननाय बादिब्ला बे आफादखौ दानायाव बिथां अनिल मुसाहारिया दैदेनदोंमोन बिथाङा आगुनि बारग' BLT आफादखौ थांखिना बुंबावदों दि थांनाय 17 बोसोराव हाग्रा महिलारि बिथाङा बारग' BLTफोरखौ ब्लेकमेलिंल' खालामनानै गारबोदों बेखायनो दिनै गोदानै बे आफादखौ दानांदों होनदों नाम्बार 3 दङ बर' हारिनि सिनस्रि महरै हाबा मावबोबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ BTR सरकार जानानै जेब्लाबो हेफाजाब होलांबाय थागोन आरो बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो फैगौ 24 अक्ट'आव बड'लेण्डआव हादरनि नखर मन्थ्रि फैगोनखौ थांखिनानै बुंदों दि नखर मन्थ्रि बिथांनि सिगाङाव रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौनि थाखाय नारसिनथाय होनाय जागोन फारसेथिं क'क्राझार जिल्लानि 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव दिनै प्रमद बर' बिथाङा बिबुंथि लाखिनानै बुंबावोदि थांनाय 17 बोसोराव BTC सरकारा 2300 कौटिनिबो बांसिन ऋण खालामलांबाय बेखौ सुख'नानै दिनै रायजोनि खामानि मावनांगौ फारसेथिं BTRआव 11,000निबो बांसिन थाखो खथा नांगौ अब्लासो थाखो खथा सिङाव फरायसाफ्रा क्लास लानो हागोन गेदेर बेरामिफोरखौ फाहामनो दिनै जोंनाव गंसेबो मोजां फाहामसालि गैया 17 बोसोराव लुलाङाखिसै खालि गावनि बिफानि सम्पति बादिल' बाहायलांदों फारसेथिं दानि सरकाराव थानाय बिबानगिरिफोरखौबो थांखिनानै बिथाङा बुंदों दि रायजोफोरखौ अनसायनायासो गिबि खामानि जानांगोन जाख्ल'नायजों सोमोन्दो थायोब्ला बेखौ आं हगारनाय नङा आरोबाव बिथाङा क'क्राझारनि नङैलाय रायजोफोरनियाव थानाय खोमसि साननायनि सायाव फिननाय होदों दि गाव क'क्राझारनि नङाब्लाबो क'क्राझार एबा मुलुगनि बर'फोरनिनो खामानि मावगोन अदेबानि देबोरगावखौनो जौगाहोसिननानै दिन्थिग्रोनाय जागोन गाबोननिफ्रायनो आसामनि जारिमिनारि सोलाय सोल' खान्थिनि मेला जनबिल मेलाया जागायगोन सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों देग्लाय बेखौ लादों जाय मरिगाव जिल्लायाव जायो बोसोरनि मोनफ्रोमबो मागो दानाव मख'जाथावदि बे मेलायाव जारिमिनारि बेसादजों सोलाय सोल' खालामलायनाय खान्थिया दासिमबो सोलिनानै दङ 2 नम्बराव दङ लास्ट हिसाबै साख्रिनि रादाब दं बाहाय डिपार्टमेन्ट अफ सेरिकालचारनिफ्राय टटेल भेकेन्सि 180 ST प्लेन हिसाबै दङ 5 आरो ST हिल्स हिसाबै दङ 18 बेनिफ्राय दङ ग्रेड 4 साख्रिया बाहाय खालि क्वालिफिकेसन हिसाबै 8 पास रिकगनाइज्ड जायखिजाया स्कुलनिफ्रायब्लानो जागोन एजनि बिथिङाव दङ ST प्लेन हिसाबै बा ST हिसाबै 18 निफ्राय 50 इयार्ससिम अनलाइन एप्लाइ जागोन आरो बियो 20 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जानानै 2 फेब्रुवारियाव बियो जोबहैगोन दा बेनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जागोन बेखायनो डिसक्रिप्शनाव खेबसे हाबलांबानो जाबाय बेखिनि गोजोन्थों